खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 28 एप्रिल 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी ओनसोलनिफ्राय आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै सादेन डकाइतफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय 15,500 रां, गोबोआ चेरफोर, मोनदाइन सिम कार्ड, गंदाइन मबाइल फन आरो गंनै साखा खब्रै गारिबो बोखांनो हादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय हाबु शेख 30 बोसोर बैसोनि, आशराफ आली 22 बोसोर बैसोनि, बाशिर आली 27 बोसोर बैसोनि, कुतुर आली 19 बोसोर बैसोनि, आब्दुल माजिद 30 बोसोर बैसोनि, आनिसुर आलम 30 बोसोर बैसोनि, माहबुबुर रहमान 26 बोसोर बैसोनि आरो राशिदुल आली 30 बोसोर बैसोनि। सासे सिख्लाखौ साननि समावनो मानसिफोरनि सिगाङावनो इनाय गावथारदों। मध्य प्रदेश रायजोनि दर सिटियाव सासे सिख्लाखौ सासे सेंग्राया मानसिफोरनि सिगाङावनो साननि समावनो गुलि गावना बुथारदों। गावथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय पूजा 22 बोसोर बैसोनि आरो गावथारग्रा सेंग्रानि मुङा जाबाय दीपक राठौर। रिपर्टनि बायदिब्ला दीपक राठौरा पूजाखौ जुलि खालामनो थाखाय प्रपज खालामदोंमोन, नाथाय पूजाया आं नोंजों जुलि जानो हानाय नङा होननानै बुंनायावनो बे जाथाया जादों आरो पूजाया गंसे हटेलाव खामानि मावगासिनो दंमोन। जेब्ला पूजाया गावनि डिउटियाव थांगासिनो दंमोन अब्लानो दीपक राठौरा लामा ससेयाव बे जाथायखौ खालामदों आरो पूजाया जायगायावनो जिउ गोमादों होननानै पुलिसा फोरमायदों। पुलिसा बुंनाय बायदिब्ला पूजाया गावनि बिमा आरो सानै गथ'जों थायोमोन, लोगोसे दीपक राठौराबो बिसिनि साखाथियावनो थायोमोन। बे समाव दीपक राठौरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों, मानोना दीपक राठौरा साननि समावनो मानसिफोरनि सिगाङावनो गिनाय गुलि गावनानै बुथारदों। मोनसे सोमोनांथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। आसामनि बिश्वनाथ सारिआलिनि महालक्ष्मी ओनसोलाव सासे आइजोआ गावनि गथ'खौ गावनि नखरावनो जोनोम होखांनायनि उनाव गथ' गोरलैखौ फख्रियाव गारनानै इनाय बुथारदों आरो बे जाथायखौ आइजोआ गावनि फिसायनोबो मिथियाखैमोन। गावनि गथ' गोरलैखौ बुथारग्रा आइजोनि मुङा जाबाय जसना कान्दवाल। रिपर्टनि बायदिब्ला बिसोरहा फिसाजो गथ' दंखायोमोन आरो नैथि खेबावबो फिसाजो गथ'खौनो जोनोम होबोनायनि थाखाय बुथारदों होननानै पुलिसा सन्देह खालामनाय जादों। नाथाय बिनि गुबै जाहोनखौ बा गावनि गथ'खौ मानो बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। बे समाव आइजोखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। शान्तानु बराली बिथांखौ आसाम हिउमेन राइट्स कमिसननि मेम्बार महरै आसामनि गभर्नरआ थिसननाय जाबाय होननानै आसामनि मन्त्रि रुनुज पेगु बिथाङा फोसावना होदों आरो बिथाङा सिगांनि समाव आसामनि बारग' चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि थाखाय लिगेल एडभाइजार महरै खामानि मावोमोन। गारि, स्कुटि आरो बाइक सालायोब्ला सांग्रां जा। गारि, स्कुटि आरो बाइक सालायनायाव लाइटखौ गोजौ बाहागोआव होनानै गारिखौ सालायदोंब्ला सांग्रां जा। क'क्राझारनि DTO बिफाना हरनि समाव गोजौ बाहागोआव लाइट होनानै गारि सालायग्राफोरनि हेंथा गोख्रों सिग्रोमगासिनो दङ। बे जाब्रबथाय जिथु बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि थारिखआव खोब मोजां नङा। जों खोब दुखुयै फोरमायनो गोनां जादों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे जाब्रबथाय जानाया खमायाखै, बरं बारायदोंसो। दा बेखौ जोङो जिखुनु प्रकारै खमायनांगौ। बे बेलायाव जोङो जोंनि बिफाननिफ्राय जोबोद नारा नाथा नाजागासिनो दङ। एनफर्समेन्ट उइंआ सान हर नाजागासिनो दं, नोंथांमोना नुगोन। बेजों लोगोसे खालि बिफाननि सायावल' सोनारा जासे जों साफ्रोमबो जिहेथु जों गासिबो गोरों जाजोब्बाय, थ' गावनि दायित्वखौ बुजिनानै बयबो जाहाथे माने नियमखौ मानिनानै सोलियो। बे बेलायाव जों नुनो मोनदों बायदि बायदि जाहोननि गेजेराव नैबे हेडलाइट मोनायाव हेडलाइट जालायनानै गारि सालायनाय जिथु बेबो मोनसे फेक्टर जानानै दङ। माने नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।